YouTube चेनेलखौ Facebook पेजजों लिंक खालामनानैहाय YouTube चेनेलखौहाय ग्र' खालामनो हायो एबा YouTube चेनेलखौ जौगाहोनो हायो। दा माबोरैहाय लिंक खालामनाय जायो बेनि सोमोन्दैहाय बेखौहाय जोङो सोलोंनि। नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन एबा रोंगोन। दा सेथियावनो फेसबुकआवहाय थुनो नांगौ। फेसबुकआव आं थुबाय। फेसबुकआव थुयोब्ला फेसबुकआ गेवबाय। अब्ला गोजौआव 3 लाइन दङ, मोनथाम सिन होनाय दङ। बे मोनथाम खिया सिनावहाय बेहाय थुदो। थुबाय आङो। थुयोब्ला बेबायदि ओंखारगोन नै। अब्ला नैबेहाय थुनो नांगौ नै गोजौआवहाय। बेवहाय थुबाय। बेयावहाय थुयोब्ला गाहायाव बे रोखोम ओंखारगोन नै मोनसे फेसबुकनि ओमफ्राय मोनसेया फेसबुक पेजनि। बे गाहायावहाय थुनो नांगौ, गाहाय सिनाव फेसबुक पेजआवहाय। फेसबुक पेजआवहाय थुबाय। अब्ला दानिया फेसबुक पेजआ बेवहाय गेवबाय आरोखि नै। फेसबुक पेजआ गेवबायब्ला अब्ला बेवहाय बहा थुनांगौ? नै बे लग'आवहाय थुदो, फेसबुक पेजनि लग'आव बे लेफ्टथिं। अब्ला बेहाय थुबाय। अब्ला बेवहाय थुयोब्ला बेबायदि नै प्रफाइला गेवबाय। अब्ला बेवहाय गेवबाय नै प्रफाइला। दानिया बबेयाव थुनांगौ? दानिया बहा थुनांगौ? दानिया नैबे गाहायाव 3 डट, बे 3 डटआवहाय थुनो नांगौ। दानिया बे 3 डटआवहाय थुनोसै। 3 डटआव थुदो। अब्ला 3 डटआव थुयोब्ला गोजौथारावहाय इडिट नुनो मोनदों नै, इडिट ओंखारदों। बे इडिटआवहाय थुनांगौ। बे इडिटआव थुदो। अब्ला इडिटआव थुयोब्ला नै बे रोखोम ओंखारबाय। इडिटआव थुनाय लोगो लोगो बे रोखोम ओंखारबाय। अब्ला गाहायाव फैदो। गाहायथाराव फैदो। गाहायथाराव फैयोब्ला लिंक्स नुनो मोनगोन, ओमफ्राय एड नुनो मोनगोन नै राइटथिं। राइटथिं गाहायाव एड दङ। बे एडआवहाय थुदो। अब्ला बे रोखोम ओंखारबाय नै, बेबायदि ओंखारबाय दायो। दानिया नैबे एड ससियेल लिंकआवहाय थुदो। एड ससियेल लिंक। अब्ला बेवहाय थुबाय आं। एड ससियेल लिंकआव थुयोब्ला इउजार नेम ओंखारबाय। बेनिफ्राय एड वेबसाइट। इउजार नेम इउटुबनि इउजार नेम, बेनिफ्राय वेबसाइटफोरखौ इउटुबनि वेबसाइटफोरखौ बेवहाय होनांगौ आरो अब्लानो जायो बेवहाय। अब्लानो फेसबुक पेजजोंहाय माने लिंकआ जागोन आरोखि। थुनानैहाय बेबायदि दोनथ'बाय आं नै। बेखौहाय दोनथ'नायसै। ओमफ्राय इउटुबावहाय थांनायसै। इउटुबावहाय थुबाय आं। इउटुबावहाय थुबाय। एसे स्ल' नेटआ। अब्ला इउटुबा गेवबाय नै। बेहाय इउटुबा गेवबाय। अब्ला बै चेनेलनि लग'आवहाय थुदो, गोजौआवहाय खनायाव। बेयाव थुबाय आं। बेयाव थुनानैहाय इउआर चेनेलाव थुदो। इउआर चेनेल। इउआर चेनेलाव थुबाय। इउआर चेनेलाव थुनानैहाय दानिया बबेयाव थुनांगौ? बबेयाव थुनांगौ? नैबेवहाय थुदो, नैबेयाव। बेयाव थुयोब्ला बेवहाय वेबसाइटफोरखौहाय मोननाय जागोन नै। बेलाय नै बेनो वेबसाइटआ। बेखौहाय कपि खालामदो। गाहायाव कपि लिंक ओंखारबाय। थुहाबनानै होनांगौ। थुहाबनानै होनानैहाय गाहायाव कपि लिंक ओंखारनायावहाय थुनानै होदो। अब्ला कपि जाबाय। दानिया बेखौ दानफिननानैहाय 3 लाइनावहाय थुफिनबाय आं गाहायाव। 3 लाइनाव थुबाय। ओमफ्राय दहायनियावहाय थांफिनबाय। इडिट लिंक्सआवहाय थांफिनबाय दहायनियाव। नैबे एड ससियेल लिंकमोन।
एड वेबसाइट नैबेहाय दहायनिखौ होनायसै आरोखि नै फैबाय नै बेलाय नै फैबाय बेवहाय बे थुनानैल' होदो थाफैबाय नै बेलाय नै बेवहाय थाफैबाय नै बेलाय नै बेयाव थाफैबाय नै बियो बेवहाय थासिगोन आरो बियो लिंक जाबाय आरोखि बिदि ओमफ्राय दानिया बेखौहाय मा खालामनांगौ जोबथारनायावहाय बेथ' फैखाबाय वेबसाइटआथ' बेयाव फैखाबाय लास्टआव जोबथारनायाव नैबे गोजौआवहाय सेभआवहाय थुनांगौ आरो बिदि जोबथारनायाव गोजौआवहाय बेवहाय सेभखौहाय थुनानै होदो अब्लानो बियो बेवहाय सेभ जानानै थाबाय आरो बे जिनिसा वेबसाइटआ बेवहाय इउटुबआ लिंक जाबाय आरो फेसबुक पेजजों अब्ला बेखिनियानो भिडिअ'आ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो हामबायसै